बोराय देहा हागोन हाला गोदोथ' ओरैनो थालाबायोमोन ओइ गोदोथ' आखाइ मोनसेजों थालाबायोमोन बोरायबाय आदै हायि जेबो गैया हागोन हायि मा दं फिस्लायलांबाय फाफ्लिजों थानायदोंमोन जियानो जा हान्थु सिं सानाय जाजोब्बाय बोरायबाय हाला हाया नङा हागोन गोदो हायोमोन दाबो हागोन साननैसो उनाव मोजां प्रेक्टिस खालामगासिनो बेनिफ्राय मोजां देखायगोन आरो आं दिनैनि बे भिडिअआव डान्स मोसाबावगोन मोसानानै नोंसोरनो आं देखायबावगोन धैर्य हमनानै नाय जियानो जा जय हिन्द आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव आरो लोगो नोंथांमोन सैथो बाथ्रा बुंगोन फंनैसो बेनिफ्राय लास्टआव डान्स मोसागोन हिप हप डान्स सैथो राव आंनि इउटुबनि गेजेरजों थगायनाय जानाय नङा मालाबाबो सैथो बाथ्रा बुंगोन सोरबाया मोजां मोनग्राया मोनगोन गाज्रि मोनग्राया मोनगोन अके मैयाबो आं लाइभ फैदोंमोन इउटुबाव माने आं लाइभखौनो फैनो हाया लाइभ फैयोब्ला मा आंनि गिदिराबो आंनि उन्दैयाबो फंबाय हाबा जादो बयाव थांबाय नोंगो मोजां बाथ्रा बुंदो समाव हाबा जानांगौ दा उन्दै उन्दै फंबायमोनाबो मा बुङो आदा हाबाया माब्ला हाबायाव जोंखौबो लेंहर जोंबो थांगोन दुलावज्रेनि मोसानांगौ नंगौ दुलावज्रेनि मोसानांगौ हाबा जायोब्ला नंगौना नङा हा आदा हाबाया माला माने ओरैबायदि कुइसना बेनोल' हाबाया माब्ला फंबायमोन खोनासं जोंफोरबायदि गोरिब मानसिया मोनथिखागौ माथो गोरिब हौवा बा सेंग्रा मानसिया जोङो हिनजावनि दुर्बलता जायोब्ला सोरबा सिख्लानि दुर्बलता जायोब्ला जों बबे हाखराव गाबोयो आं बुंलायला बुंबा गाज्रि जागोन जोङो जेबो गैयालासिनो जोंनाव जेबो गैया जों सासे सिख्लानि दुर्बलता जायोब्ला सासे हिनजावनि जों दुर्बल जायोब्ला हा जों बबे हाखराव गाब्रयो गासिबो मिथिखागौ ना आं बुंलायला जोङो हिनजावनि दुर्बलता बा सिख्लानि दुर्बलता मालाबाबो जाना आं बुंखाबाय गोदोबो सिख्लाया बे दुनियाव फैबायानो थागोन दिनै आंखौ बुङो लाइफ फैबाबो गिदिराबो बुङो उन्दैयाबो बुङो आदा नों उमुखखौ ला सोरबाया बुङो उमुखखौ लाफिन सोरबाया बुङो उमुखखौ ला माने नाम खारि खारि बुङो खोनासं आं फंनैसो बाथ्रा बुंनि धैर्य हमना खोनासं दे गाज्रि मोनना सोरखौबा थांखिनानै बुंनाय राव नङा सैथो बाथ्रा बुंगोन आंनि तारफनिफ्राय सोरबाया बुङो उमुखखौ ला माने साब्रै साबानि नाम होलायलाङो बाय सिनायनाय मानसिफोर जोंनियाव माबायदि मिथिबायना सोरबा सासे सिख्लाया एसे सिनायनाय जाबाय रायजोफोरनि गेजेराव गाज्रि मोनना दै आं बुंनो सानदों बाथ्राखौ हा एसे सिनायनाय जाबाय एसे सिनाय जाबाय बेनिफ्राय एसे महर दङ महरालाय बेसेबांथ' सोरनियाव बेसेबां मोजां महर दंजोबो रावनियाव गैजोबा जाबायदि महर थानांगौ बे गैजोबखाया रावनियावबो एसे दङ ओमफ्राय सिनायजानाय जाबाय मा बुङो आदा नों उमुखखौ ला माने बै सिनायजानाय बा एसे महर थानायनि उनाव बाराद्राय माने बेफोरबायदि बुङो आरोना बिदि ला आदा नों बेखौ ला बेफोरबायदि बाराद्राय बुङो बेनिफ्राय बेल' नङा फंबायमोन आरो बुंबावनि एसे महर थानानै एसे सिनायजानाय जादोंब्ला बे सिक्रेट दै सिंनि बाथ्रा बेफोरखौ नोंसोर मिथिनाय नङा आं मिथिगौ आं पुरा मिथिगौ एसे सिनायजानाय एसे मोजां जाबाय बै सिनायजानाय एसे मोजां जानाया मोजां गियाननि आखलनि नङाबाथ' दुनियाया बारसोमग्रा दङ सिक्रेट बाथ्रा देबाय नोंसोरनो आं बुंला दुनिया बारसोमग्रा दङ फिदिंग्रा बेरायग्रा जाहोग्रा लोंहोग्रा सिन्थायानो गैया एसे सिनायजानाय आरो महर गोनां जायोब्ला बेनिफ्राय आं बेखौनो बुंनो नागिरदों नोंसोर बुजि मोनदों ना मोनाखै मिथिया आं मा बुंनो नागिरदों आंनो सोरबा एसे महर गोनां एसे सिनायजानाय हा नोंसोर जाबायदि आदा उमुखखौ ला बुङो सोरबा फंबाय नों उमुखखौनो ला बेफोरबायदि बुङो नाथाय आंनि साननाया बिब्दि नङा आं मोनसे एगजाम्पल होनना बुङो दा बुंबाबो गाज्रि जागोन दा सासे सिख्लाया सासे बयफ्रेन्ड दङ बेनिफ्राय बयफ्रेन्ड दंखायो ओमफ्राय आरो बे सिख्लाखौ समायना एसे मोजां नुनानै सोरबा सानै सेंग्रा बा सानै माने फैसा गोनांफोरा बारसोमबावबाय एगजाम्पल होनना बुंदों आरोना बारसोमबावनानै सोरबाया सासेया बुंबाय आरे नोंनि बयफ्रेन्डखौ गार नोङो मा नांगौ होगोन मा नांगौ नोंनो सब होजोबगोन सिख्लानि ब्रेनखौ वाश आउट खालामना होबाय अके बेनिफ्राय आरो सोरबा सासेया फायना बुंबाय नोंनो मा नांगौ फ्लेट नांगौ बिल्डिं नांगौ बायदिसिना मा नांगौ दिनैनो मोनजोबगोन आंखौ लायोब्ला सानै मानसिया बेखौ माने नोंनि बयफ्रेन्डआलाय मा दङ बेनिफ्राय दा सिख्लानियाव ओरैबायदि अफार फैबाय साथाम साब्रैलासे अफार फैबाय नंना नङा हा बेनिफ्राय सिख्लाया नि साननाया मा जागोन
बयफ्रेन्डजों थांबाथ' जेबो गैया बेजों थाङोब्ला बेनियाव एसेबां बुस्थु मोनगोन होनना बुंदों बेजों थांबा एसेबां हा बेनि ब्रेना मा जादों गावनो साननो हायाखै आं सोरजों थांनांगौ सोरजों थाङोब्ला मा जागोन बेखौ गारनानै बेजों थाङोब्ला आं मा जागोन बेखौ गारनानै आं बेयाव थांबा मा जागोन बे गावनो साननो हायाखै आंनो होनखायो आंनो ना जाय सिख्लाया थोंगोरै साननो हाया जाय सिख्लाया माने जाय सिख्लानियाव माने स्टेबिलिटि माने थिर गसंथिरनानै जाय सिख्लाया मोजाङै साननो हाया खोनाबायना माने साथाम साब्रै गाहाम अफार मोननाय सिख्ला बेनिफ्राय बेनि ब्रेना मा जादों बेजों बे गावनो डिसाइड खालामनो हायाखै बे सिख्लाया आं सोरदो थांनांगौ हा बैफोरबायदि डिसाइड खालामनो हायि बैफोरबायदि माने सिख्लाया माने थोंगोर गसंनानै हा बेनि माइन्डा माने स्टेबिलिटि नङा माने थिर सानथिरनो हानाय नङा बैफोरबायदि सिख्लाखौ आंनो ना जै बर' हारिनि होनखायो आंनो सनानि ट्राक हरबाबो बेफोरबायदि सिख्लाखौ आंनो नाङा अके बुजिबायना आंनो नांगौ थिर गसंथिरनानै थानो हानाय थोंगोर साननो हानाय बेजों थांबा आं मा जागोन बेखौ लायोब्ला आं मा जागोन आं बेजों थानानै माबायदि रायजो जानो हागोन बेजों थानानै आं बिनि बिमा बिफाजों माबायदि रायजो जानो हागोन आंनो स्टेबिलिटि जाय सिख्लानि साननाय हनाया थोंगोर हा बैफोरबायदि सिख्लाखौसो आं हाबा खालामगोन समायनाजों लोब्बा गैया जेबो माबाजों जेबो लोब्बा गैया गोरिब धोनिजों जेबो लोब्बा गैया आंनो जेबो नाङा आंनो माने थोंगोर साननो हानाय थोंगोर बुजिनो हानाय हा बेफोरबायदि सिख्लाखौसो आं हाबा खालामगोन बेनिखायनो आं बुंबाय जै बर' हारिनि थोंगोर साननो हायै सिख्लाखौ आंनो सनानि ट्रेन हरबाबो सनानि ट्राक हरबाबो नाङा जै बर' हारिनि अके बुजिबायना अब्ला जियानो जा बोरायबाय बोराय देहा एक्सारसाइज खालामो दाबो गारनायाव गैया ट्राइ खालामो हायिखौबो नाजायो दाबो थिग बेफोरबायदिनो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनाबो आं सानो सानफ्रोमबो नोंसोरबो नोंसोरनि थांखिखौ होसोनानै खामानि मावलांबाय था मालाबाबो फावसायनानै थानाङा नोंनि मावनांगौ खामानिखौ मावलांबाय था गुबुना जियानो बुङा मानो नंना नङा आं बायदिल' जानाङा आं बेखौ बुंखायो मोजां जा मोजां मानसि जा गुबुना बायदिसिना बुंगोन बे जिबन मोनसेयाव नाथाय मोजां खामानि मावनो नाजा सोलोंनानै लानो नाजा जिबना मोनसेल' होननानै जों इन्जय होनबा जाया लाइफआव जों गोबां सोलोंनो गोनां दङ सोलोंनो गोनाङा जोबनानै थाङाखै फंबाय बिनानावमोन गोसो होनानै फरायनायाव ओरैनो टाइम पास खालामनाङा फंबायमोन आं बेखौनो बुंगोन जाम्बाबाबो नोंसोरनि थाखाय जियानो जा फंबायमोन डान्स मोसागोन बारला बुरला डान्स गोदो हायोमोन मोननैसो नायनोसै औ जादों माथो एसे केमेरा हमग्रा थानांगौमोन मोजां जागौमोन अके आं निग्र'नि बायदि डान्स मोसाना मोजां मोनो जोबोर हा निग्र'फोरनि गथ'फोरा मासा बरे मोसायोना खेबसे बारना नायनि र' आयु मोसाथारला ना 1 2 3 4 Nina, hantu. Okay. Ya. Oke. Logokan dan videoku bikin nonton saya. Jai Hind.